हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय लोगोफोर नै आङो दिनैहाय भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायगोन होननानै थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आंनि भिडिअआलाय बिदिनोसै संनाय जानाय माबा माबि खामानि मावनाय बिदिनोसै न'खरनि माबा माबि मावनाय आरो थुदो लोगोफोर बिदिबा बेखौनो नोंथांमोना एसे दिन्थिसामसैलाय थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो मा जादों मा जादों गोथार मालाय फुला लांनो गेलेगासिनो हारसिंनो बिदा बिब'मोनहा स्कुलाव थांनायखाय हो नायनो आगैखौ बे जादो नै लोगोफोर आङो दा साहा बानायनो नागिरलायबाय नै साहा लोंनोसै हारसिं गेलेगासिनो नानिया लोगोफोर नै आङो दा साहा फुदुंगासिनो आरो साहा फुदुंनायनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय सनाफोर अखा हाबाय थानायखायनो गाइखेरानो साहायानो मोजां जाला दासान्दि दै ब्रां ब्रां मोनलोङो साहाखौनो गाइखेर बुरजा होबाबो गांसोआव खनानै गोरलै गोरलै रोदोमबायना गांसो गोरलै जानायखाय गाइखेरखौबो गोरलै मोनलों आरो नङाबा मोसौ फिसायाथ' एसे राबाय आरो साहाखौनो थावनाय मोनला लोगोफोर मालाबा बाजारावसो बायनानै लोंनांसिगोन न'नि साहाखौ थावनाय मोनला न'नि गाइखेरबाबो सानैनोसै लोगोफोर सास्राय लोंसै साहा लोंखांनानैसो खामानि मावनोसै आरो नै थास'बो रुगासिनो आंहा माबायदि जाखो साया गोथावखौमोन एसे फिसा नांगोरासो थास' रुनायखौ नायनोसै थास' रुनाया लोगो आङो माइरंबो एसे होबाय आरो मोनबायानो माथो मालाबा थास'आ गोरलै थांना थाथारोमोन मालाबाबो खस्थ'थारहाय लोगोफोर थास' रुदेरना होबानो जाया अमायानो ओंख्रिबो नांलायगौ उदै गोजा जाथारा थास'बो रुदों आंहा लोगोफोर जाखांबाय मेथाइखौ मावजिनोसो होबाय खोमा मावजिनो होदों मेथाइखौ थास' रुगासिनो नोंबो थास' रुदों नै बेहा थास' रुनायावसो फैफाबाय नों अमाखौ जायोना जाया मा अमा जाया जोंना नानिया अमा जाया नासो जायो ने नानि दै एसे होबावसा सायाबो जाहां जाबाय लोगोफोर आंहा साहा फुदुंनाया जाबाय
फिसाया जाबाय आरो आङो मुलिखौ साहा लोंनो होनोसै बिसोरो गय हानगासिनो आरो बारियाव थां बाबाखौ लिंहैलै मा बाबाखौ साहा लोंनो ओइ जों गय हानदों जाबायबो आरो आङो गुबुनखौ लेंहरनोसै साहा लोंनो थाखाय बिसोर गय हानगासिनो आरो बारियाव बिस्रा गय खागासिनो गय हानदोंमोन माखासे खाखांबाय नै प्रसिन मोनहा गय हानदों मै मोनहा खाखाजोब्बायबो गोथां गोथां दं ने साहा लोंसै नै इयावसो लाबोनो थिनबाय साहाखौ गय खादों नालाय बिसोरो गय गोमोन खादों आरो गोथांखौ खाथ'वाखै दैयाव थाथ'दो नोङो नानि आं साहा लायनो बाबा मोनो रुमावनो साहाखौ रुनानै लाबोबाय आङो नै लोंद' सोलाबबाय प्रसेन साखा नानि लोंद' नोंहाबो खाखांजोब्बाय गयखौ फिसा नोंबो लोंगोन मा मानो लाजिखो नानि नै लोगोफोर आंहा ओंखाम जानोसै नै सानजौफुनि ओंखाम गिदिर अमा बेदर आलु नाथुर पटल फ्राय थाइगिर गोमोन लोगोफोरनो बांद्राय गोखै जाया आरो गोमोना एसे गोदै खैबुर मोनजादां